हाय Mandai थानानि PS नि आन्दाराव Kathiram बिसिनि आन्दाराव हबजाक NEC कलिनि ओ थांगै गायसा थायो Bolong कुतुगो Sidi काइमंनि अबनो थांगै डिस्ट्रय खायका Mandai थानानि PS नि आन्दारनि बररो Mandai थानानि PS नि बररो अमाकेनो दिप्रासानि लांमा Sidi kai no diprasaroni imangno subai tongmani nukjagui tongo अमाकेनो तिनि डिस्ट्रय खायका Mandai थानानि PS नि इंगे तम साइखनारका उसी खालायनायदि सिनि मांग्लियो Sir, tini je Mandai thana Gaza destroy khayu mani abone khobor kisa saikena dise. Tini sini Mandai thana o kaisa information makha je Kathiram Bisingo andaro NEC colony ko Bolong Bisingo Gaza kayu huni singse khanaka. Inge sini obo second obhijan जों अबनसे सिगांबो 1 लाख नि ऊपर जों गाजा सेपलिंग जों चारानो जों दंस खायगा फुइसा होइनाय तान होइनाय बे तिनि अमति हानि सिनि हानि नेक्स्ट सिनि अभियान बे जों इनफरमेशन प्रथम जों उसिसारनो शेयार खायगा Mandai थानो उसिसारनो अबन परेका सार सहकारे आं निजि ताइ अवेलेबल सिन थानानि अफिसारक जों थांलायगा Kathiram बिसि एकदम Bolong Bisingo NEC नि आरो थांगिनाय लेखा प्राय 2-3 किलोमीटर हिमी थांग Bolong Bisingo केबनो मालिया के दुईटा प्लॉटो एकटा प्लॉटो 10,000 रंगनो अराउंड ताकासे प्लॉटो हमके 30,000 रंगनो गोबांबा जोंहाबनो तानैनाय फुइसायैनाय बेदेरक सोबायनाय दंस खायगाय फैगा सिनो अभियान नेक्स्ट बोसोर दंनाय गाजा बिरुद्ध अभियान दंनाय Kuno area sokri sir na. Kuno area sokri केबो डिमांड खाने Okay.